दिनै टटेल जोंहा हिन्जावफोर गोजा आरो ओमफ्राय हौवाफोर सेंग्राफोर ज' जानानै 30 जन दिनैहाय 30 न'खर जोंहा मा होनो बंसिगाव प्राइमारि आन्दाराव थानाय गरामारि आरो गजाराम मराठी आरो गसकाटा बे मोनथामनि ज' जानानै बिथांमोना दिनैहाय 30 न'खर आंजों ज'यै जाफैदों। बिथांमोना सिगाङावनो आंखौनो मदद होनानै फैखानाय मानसिफोर गोजा गासिबो रावबो नङा बिपिआवनो खाजोबमोन बिथांमोना दिनैहाय फिन बिथांमोना आंखौ गोसोखांदों फैदों आंबो नाजावनानै लादों थिग बिदिनो बयबो फैनो थाखाय थियारि जोब नाथाय दा बैसागु सफैनोसैखाय आं लानायखौ एसे दोनथ'नो नागिरदों थेवब्लाबो दिनैहाय बिथांमोना गावसोर दिनै लाखानोसै होननायाव दिनै आं लेंहरनानै न'आवनो लानाय जाबाय आरोखि। दा दिनैहाय नुहुरदों नंगौ बनरगाव समस्ति हिसाबै गुबुन दोलोफ्राबो मानसि बोलायनाया सोलिगासिनो दं नंगौ आंबो बोदों गुबुन पार्टियाबो बोदों थेवब्लाबो बोलायनायनि गेजेरजों दिनैहाय आङो नुनो मोननांदों हमनो हादों रायजो राजाफ्रा बांसिन आंजोंनो सिङाव दंखायो आरो थाखागोन बेखौ आंहा बिसास दङ। दा मैयाना दाखालि आं बनर गामियाव जयनिं लानाय नुदों नंगौ आंनि माखासे वार्कारफोर दंमोन झारबारि एरियानि बिसोर फैदों गासै झारबारि एरियानिफ्राय 17 जनसो फैदों आरो ओरैहाय मा होनो गसकाटा एरियानिफ्राय माखासे थांदों ओमफ्रायथ' बाखिखौ आं मिथिला बबेनिफ्राय फैदों जिखुनु जाया बिसोर थांनायाव जेबो उसुबिदा गैया बिथांमोना हयथ' निस्सय आंखौ माबा मोनसे उसुबिदा मोननानै बा पार्टिखौ उसुबिदा मोननानै थांदों जानो हागौ आंहा बेखौ बुंनांगौ गैया आरो बिसोर थांनायाव आंहा जेबो खहाबो जाया प्रब्लेमबो जाया ओंखायनो जाय गोसो जेब्लायबो राजनितिक दरजाया खुलाखा जेरै बेबायदिनो थांलाय फैलाया बे थाबाय थाखागोन आं बेखौ लानानै आंहा जेबो साननांगौ गैया। बनरगाव समस्ति हिसाबै जों देरहानायखौ रोखा नुहुरखाबाय जाथि जनगोष्ठी मोनफ्रोमबो हारिफ्रानो धर्म सर्म बासियालासेनो बिजेपि हान्जाखौ गोबां सापर्ट खालामगासिनो दं जों जेरावबो मोजां रेसपन्सबो मोनगासिनो दं आरो मैया माखासे जोंनि कर्मिफ्रा ओंखारलांदों आं बाव दुखु मोनदों जिहेथु बिसोरबो पार्टिनि जानानै माखासे समसिम दैदेनबोदोंमोन पार्टिखौ दा बिसोर थांनायाव एसेबां खथि जागोन बायदिखौ आं नुहुराखै थेवब्लाबो लोगो हिसाबै बिथांमोना मा साननानै बिदि हथात थांखो आं बेखौ बांद्राय हमनो हायाखै थेवब्लाबो माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननायबा बिथांमोना माखासे रांनि लब जानानै थांनायखौ जों खोनानो मोनदों दा बेसेबां सैथो बे खोथाया बिथांमोनासो मिथिगोन। जिहेतु नोंथांमोना गामि गामि हाबगासिनो दङ गोबां जोंनि हाबाफारि लागासिनो दङ माबायदि नुनो मोनदों दोहौआथ' जोङो थांनाय आगष्ट मासनिफ्रायनो जोङो लागातार माने सानसेबो रेस्ट लायाबालासिनो जों खामानिखौ मावबोगासिनो दं। जों सिगाङाव खस्थ' मोनबोदों आगष्ट समाव खोब खममोन बिजेपि हिसाबै माने सापर्टारा खम बेखौ आं बुंनो थाङा माने कानेक्सना मोजां जायाखैमोन बिजेपि हिसाबै बयनिबो गोसोआव माने बिजेपिखौ मोजां मोननाया दङ खिन्थु कानेक्सना गेप जादोंमोन। दा बारग' दैदेनगिरियाबो गोबां खस्थ' खालामलांदों आंनि सिगां जायनाखि मण्डल प्रेसिडेन्ट दंमोन बलेन्द्र नार्जारि बिथाङाबो गोबां खस्थ' खालामलांदों बेनि उनाव आं फैनानैबो आं बिथांजों थानानै खामानि मावबोबाय थादोंमोन दा आंबो सानसेयाव 13-14 घन्टा खामानिखौ आंबो मावनो नाजाबोगासिनो दङ आं साफ्रोमजोंबो रायलायबाय थायो फन जगेदिबो आरो थांनानैबो आंनि कर्मिफोरजों आं सुलाद लालायबाय थायो आं दा गोजोननाय मोनदों बिथांमोना पजिटिभ बिराद स्ट्रं एनार्जेटिक जोंनि कर्मिफ्रा मोजां खामानि मावगासिनो दं। गोजोनथाव खौरां माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां
क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKG नि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोर अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।